लोगोफोर दिनै नै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय ओमफ्राय दिनैनिया माने भिडिअ हरनि भिडिअ आरोना नै जोंहा अमा बेदर सावगासिनो लोगोफोर अमाखौ दिनै माने सावनानै जागोन होननानै सानदों आरोना ओमफ्राय जोंहा सारा अमा सावगासिनो आङो आरो खाथियावहाय थागासिनो गथ'फोरा हनै गेलेगासिनो ओमफ्राय जानो नेगासिनो आरोना ओमफ्राय गोजां बोथोरावथ' बयबो अमाखौ सावनानै जानो मोजां मोनो नङा होमबा लोगोफोर जोंनि मानसिफोरा ओमफ्राय जोंहाबो माने इदि सावनानै जानाय जाथाराखैमोन नालाय दिनै माने सावनानै जानोसै आरोना बेखौनो भिडिअ खालामबाय नायलांफाबाय थादो लोगोफोर थ' नै दायो नायदो जोंहा साराथ' जि टेस्टि अमा सावगासिनो ओमफ्राय गथ'फोरनो आं होलांगासिनो आरोना नै गथ'फोराबो माने बेबायदि माने खामदो जाया आरोना बेखौ खुगा गोजायैनो जानानै फोजोबखानोसै जोङो दिनै ओमफ्राय खामखौ जोङो उनावहाय मिरामिस खाम जागोन आरोना दिनै माने आं अमाखौ भाजिला आरोना ओमफ्राय माने बिदिनो सावनानैहा अमानि खोमा ओमफ्राय आरो अमा बेदर मोजां बिदि सावगासिनो आरोना नै दे आंनो दरसे हरबावदो बेदरखौ हरदो दरसे खोमा Ja, more sushi. Where's the sushi song? No, bonation. Pias. Đúng ạ. Pias. Nó khá bị sushi. Yes, mama. Sushi khá. Is the ever the khá. Pias orang no. 1, 2, 3. Wow, my fire pan. Mamunuk fire pan guna zukwai zuma. Mangko diaper na yaar. Bagi nggak karena. तो नेमू को लोग खाना मीठा मीठा लगा कुंडू नदी पारत गसे की विपुल रहता गरम बोतल समय क्रुप क्रुप कर रहे हैं मामा हाँ मामा जाओ ना कान जो लोग विवाह हो सा kita harus mana porigon na mama sushi poida sushi emang download tuh lagi mama di muk lagana sana itu emang download tuh nuku na ha ra hey aku tuh main banget dulu udah kelana ne लोगोफोर दिनै जोंनिया माने खाथियावनो वीकलि मार्केट जायो आरोना दिनै शुक्रबार ओमफ्राय बिनिफ्राय माने जोंनियाथ' आरो अमाखौ मोनखायो नालाय आरो माने सप्तायाव खनसे माने अमा बेदरखौ जानायानो जाखायोआनो ओमफ्राय बिनिफ्रायनो लाबोनानै माने दिनै गोजां बोथोरनि फार्स्ट टाइम माने सावना जादों दै लोगोफोर जोंहा बिदि सावनानै जाबाय थाया माने गोजां बोथोर जानायनि उनावहा नैबेनो फार्स्ट टाइम अमा सावनानै जादों आरोना जोंहा ओमफ्राय नै माइनाया निमुबो लादों पियास ओमफ्राय आरो धनिया होनानै पुरा बेदरखौ मिलायनानैहा गथ'फ्रा जागासिनो आरोना बयबो जादों आयाथ' मा जाया नालाय आफानोबो होदों आरोना गोबावदो खनसे जेनेबा जों आगोलनिफ्रायनो सावनानै जाखायो नालाय गेजेर गेजेर ओमफ्राय गोबावदो खनसे जानो मोनबा खिन्थु गोथाव मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय सोर आंनि बायदि अमाखौ गोजां बोथोराव सावनानै मोजां मोनो खिन्थाहरदो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो लोगोफोर बाय बाय